बे साननैसोनि जिउआलाय दानो दं दानो गैया जि समावनो मोजां दिन मोनगोन बे समावनो रंजानांगोन बे समफ्रावनो जोङो खुसियै थानांगोन खांख्राइ खन'नायाव खांख्राइ मोनबोदों देखिए देखिए खांख्राइ खन'नायाव खांख्राइखौनो मोनबोमारबाय जों हो गया रे बाबा अभी किधर जाना है ऊपर जाएगा ऊपर जाओ जाओ या रुकिए रुकिए हाँ वीडियो से क्लिक करेगा फोटो नाउ रेडी वंस मोर दिल दिया है जान भी देंगे Wow! Wow! Swimming करो swimming. बे दैखौ गोबां बार ट्राइ खालामबाय मानसिफ्रा होथेनो थाखाय नाथाय खनले फेलार जादों दासिमहालागै बेखौ मोजाङै होथेनो हायाखै आरो बे दैया बायनानै थांनायनि जाहोनाव मिन्थिनो मोननाय बायदिब्ला गोबां आबादारिफ्रा खस्थ' मोनदों आबाद मावनो थाखाय नै बिथिं दैयानो थांला नै दैया बिदि थांला ओरैजायनि आबादारिफ्रा गोबां खस्थ' मोनदों दै थाङैनि जाहोनाव दाबो गैया आबाद मावनो हायाखै खोनानाय बायदिब्ला नैबावबो दै गैले दैयानो गैले बेसे बायनानै सारबावनो दैखौलाय دخلت نام واو واو لا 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 मा एसे गोमोथाव समायना रमायना इसोरनि सोरजिनाय हाय हाय गल्ड गल्ड मा बुंगोन बे गल्ड खांख्राइ खन'नायाव खांख्राइ मोनबोदों सनानि एम्फौ खासेव एम्फौ आरो खासेव बायदि एम्फौ बेखौ बहा मोनो नैबे जोंनि फोथाराव नैबेखौ जोंनि गामियावहाय फोथारनि दंग'नि सेराव फांसे बिफां दङ बेयावहा मोनो जुदि सोरबाफ्रा नांगौ जायोब्ला नोंथांमोना खबर लानो हागोन आरो बेखौ लांफैनो हागोन एक्सुवेलि जानो हागौ बियो एसे खामानिनि बुस्थुआनो जानो हागौ बियो बेखौ जेरावबो मोननाय जाया बेखौ मोना गामियावबो मोननाय जायो बेखौ आं दिनैसो फार्स्ट टाइम खासेव नुदों जाहैदों आरो वाव अभी हम लोग घर जाना है घर
हमारा मिशन सक्सेस हो गया। का या चलो अगर तुम मिल जाए जमाना छोड़ देंगे हम, कभी कभी मेरे दिल में ख्याल आए, कभी कभी